बर्तमान बे समस्थियाव बा बे गवालपारायाव बा बिदिनो समस्थियाव बिथाङा जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो आंबो आगोल सासे इउपिनि सासे डिस्ट्रिक्ट ट्रेजारार दंमोन। गवालपारा जिल्ला UBPF आफादखौ दाफुंनाय जाबावबाय। गवालपारा जिल्लानि दुधनৈ सहराव थानाय जन मन्दिर कालचार भवनाव दिनै गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुमखौ दानाय जायो। बे आफाद दाफुंनायाव गाहायै शिबचरण बसुमतारी, पूर्ण चन्द्र दैमारी आरो बिपुल बसुमतारी बिथांमोनखौ बोसोनगिरि लानानै आफादगिरियाव नीलेश्वर खाख्लारी बिथांखौ सायख'नाय जायो आरो गाहाय नेहाथारियाव सान्तनु खाख्लारी बिथांमोनखौ सायख'ना लानाय जायो। मख'नो गोनांदि बे जिल्ला आफाद दाफुंनाय हाबाफारियाव मिरु UBPFनिफ्राय आफादगिरि डक्टर गाम्बारू मोसाहारी, गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर' आरो गाहाय लिंथुमगिरि खनकसा बर', मेघाली स्वर्गियारी, गेलेमु नेहाथारि परशुराम मोसाहारी, कामरुप मेट्र' जिल्लानि लेङाइ नेहाथारि लक्षी दैमारी बिथांमोनजों लोगोसे हारिमु नेहाथारि दीपिका स्वर्गियारी लोगोसे दानाय लुनाय बिफाननि नेहाथारि आरती ब्रह्म बिथांमोना बाहागो लानानै आफाद दाफुंनायखौ जाफुंसार जाहोयो। आखा जाबाय बिदि होननानै बिथांमोना बांसावनानै बिथांखौ चेयारमेननिफ्राय बोख्लायबाय। बोख्लायनायनि जाहोनबो दङ। जेला नीलेश्वर बसुमतारीया CM जानायनि उनाव BJPजों जइन जानायाव BJPआ बिथांखौ भाइस प्रेसिडेन्ट बानायदों। बे भाइस प्रेसिडेन्ट बानायनायनि उनाव बिथाङा मा खालामबाय, सिभिल सापर्टिं धरना होबाय मोनसे जोङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेशना दिनै जोङो सारा आसामाव दायै दिनै जोङो गवालपारा जिल्लायाव मोनफैबाय। गवालपारा जिल्लानि इउनाइटेड बड' पिपल डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जोङो दाफुंनो हाबाय। गोबां गवालपारा जिल्लानि गोबां रायजो राजाफ्रा जोंजों फैनानै हेफाजाब होफैनानै दिनैनि जों जा दाफुंनाय जा हाबाफारि, बे हाबाफारियाव बिथांमोना मैखोमै बाहागो लादों आरो बयबो जोंखौ बरायदों आरो जोङो गोजोननाय मोन्दों। आरो रायजो राजा बिथांमोना बुंदों जे जोंनि ओनसोलाव जे सासे EM दङ आरो बे बिथां EMआ जोंनि बर' जातिया गवालपारा जिल्लायाव माबायदि दङ बा EM जानानै बिथाङा काउन्सिलनि सोमोन्दै दिनैसिम रायजो राजाफोरनो जेबो फोरमायाखै आरो डेभेलपमेन्टनि खोथा जों जेबो मोन्थिनानै मोनाखै। बिथाङा EM जानानै मा मावदों बेनि सायाव जों बे गवालपारा जिल्लानि रायजो राजाफ्रा अबगत नङा बिब्दि होननानै बिथांमोना फोरमायदों। आरो जोङो दुखु मोनदों सासे गवालपारा बायदि गिदिर जिल्लायाव सासे EM दङ, बिथाङा मा मावदों, बबेयाव मा स्किम लादों दिनैसिम रायजो राजाफ्रा अबगत नङा। बेवहाय रायजो राजाफ्रा दुखु फोरमायदों आरो जोंनि बे इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन आफादखौ जिल्लाया मोजाङै बरायदों आरो जोङो गोबां इन्टेलेक्सुयेलफोरखौबो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानाय जों नुनो मोन्दों। आरो दिनै जोंनि जा जिल्ला, बे जिल्लायाव जोङो सानै मोजाङै जोङो बे कमिटिखौ दाफुंनाय जाबाय आरो जोङो आसा खालामदों आगन्तुक बे गवालपारा जिल्लानि जा बर' जातिनि थासारि, बे थासारिखौ जोङो गुबुंले खालामनो होआ, जों मोजाङै दैदेनलांगोन। जोङो गासैजोंबो गोरोबनानै जोंनि समस्याखौ जोङो सलुसन खालामलांगोन। सोरनिबा गांनाय उखैनायखौबो जों सलुसन खालामनो नाजागोन। जोङो दिनै गासैजों फ्राय 18 कनभेनर कमिटिखौ लानानै जोङो 18टा जों जिल्ला जों दाफुंनो हाबाय। दा 18टा जिल्लायाव जोङो कनभेनारजों आरो फुल फ्लेजेड कमिटिजों लानानै 18टा जाबाय। जोंहा फुल फ्लेजेड 14टा जाबाय आरो मोनब्रै जोंहा कनभेनर कमिटि जाबाय। बे कनस्टिटिउसननि खोथायाथ' गोजानाव दङ, नाथाय जोंना भिलेज नटिफिकेसननि खोथायाव गोबां जेंना फैदों। राभा हासं आरो MSC बे मोननै जिल्लायाव जोंहा गोबां दावराव जानानै दङ बे मोननै काउन्सिलाव। दा बेबायदि बेलायाव जों माबायदि बिथांमोनजों सावरायनानै जोङो NOCखौ लानो हागोन, बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोननि आफादफोरजों जों सावरायनानै जोङो मोजाङै जोङो सलुसनाव लाबोगोन। जों जेंना जेंसि दावराव दावसि नांलाय खमलायाव जों बिदियाव जों गैया। जोङो मोननैबो आफादजों बा गासैबो आफादजों जों जिरायलायनानै बे सलुसनखौ जोङो प्रब्लेमखौ जों सल्भ खालामगोन। बिसोर आरो लक्ष्यआनो जाबाय
जोंनि थानाय UPF UPFनि माखासे खामानि मावनायखौ जों माने माबा मोनाखै ओंखायनो जोंनि दानाय उद्देश्यआ बेनो जे जों जाहाथे आरो जोंनि मोननो गोनां माखासे दाबि दुबाफोरखौ जाहाथे जोंनि UPFनिफ्राय जाहाथे जों मोननायनि थाखाय जाहाथे जों बे आफादखौ दिनै जानाय जाबाय आरो जोंनि बेयाव बेवहाय मिरु आफादनि नेहाथारि बिथां बाबु बर'आ फैनानै जोंनि बे गोदान आफादखौ दानानै फुलफिल खालामनानै होबाय बे जोंनि उद्देश्यआनो जाबाय जोंनि साउथ बेंगलाव थानाय बर'फोरनि माखासे लुबैनाय नुनाय अधिकारखौ जाहाथे जों रायजोनि गेजेराव जाहाथे जों बे अधिकारखौ जाहाथे स्पष्ट खालामनो हायो बेनिखायनो जों दिनै गोदान UPFखौ दानो गोनां जाबाय जों दिनै UPFखौ दानानै जों जोंनि बर' रायजोनि गेजेराव थांनानै जोंनि माखासे डेभेलपमेन्टनि जि फैनो गोनां जिहेतु जोंनि BKWC जि जोंहा माने मा होनोथाय बेखौ मा खामानि बे फाइनो लागा जिखिनि जेनेबा रां रुफा जिखिनि फाइनो लागा बा जोंनि माखासे बेनिफिसियारि माखासे जोंहा फैयो बेफोरखौ लानानै जों बर' गामिफोराव बर' दुखिया परियालनि गेजेराव बा बर' रायजोनि गेजेराव जों बेखौ मोजाङै राननानै जाहाथे जों बिथांमोननो माने जों बुंनो हायो बेखौ जोंहा हदाय नोजोरा थागोन बिनि सायाव बेनो आरो सौम्य कुमार बसुमतारी बे बिथाङा बोलाबो थारमाने जोंनि बर्तमान बे समस्तियाव बा बे गवालपारायाव बा दुधनৈ समस्तियाव बिथाङा जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनायनि सक्षम जायाखै खारन जिखिनि फान्ड फैयो बे फान्डखौ बिथाङा माबे जायगायाव बिथाङा रानो बा बिलायो बा बेखौ जों बेखौ बर्थमानलागै मिथियाखै आरो जोंनो बुङाबो आंबो आगोल सासे UPFनि सासे डिस्ट्रिक्ट ट्रेजारार दंमोन बे बिथांमोननि मावनायनि माखासे बेखौ नुनानै जों थारमाने जोङो UPFआव दिनै जों गादाननो आफादखौ दाबाय आरो